Hi everyone, welcome back to my Swargiary YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे फिन बराय फैनो थालायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं स' दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ स' हिर'मा&Nijwmनि हाबा दं बेयाव थांनो नागिरबाय आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै जोंजों शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांलांनि र' दासो गारि गाखोहांदों अबेखिजा थांगोनबा लोगोफोर थांसै बोरै नुखो अननानै सब मिन्थियो खोन्थाबानो जाबाय दे लोगोफोर समाया गोबां गानबाय आरो थांनोसै फैनानै लामायाव साहा लोंलायबाय जों बर' बाजाराव सासे मेगनाव माबा एम्फौ हाबनानै नै थेन्थावबाय थाबाय बेकग्राउन्डखौ मोजां नुखैसो सान्दुं गोसा दिनैसो फटा फैलायदों आङो हाबा मोनफैबाय गारि स्टेन्ड गारि स्टेन्ड माखानै माथो बे नै गारियाव गारि स्टेन्ड लाखिबाय दोनग्रा जायगा गैयाना Chilean mobilbay. Oमफ्राय नै लोगोफोर हाबासालि मोनफैबाय आरोना लोगोफोर
Izan berlagan. Hangalang. Mình ra thua hỏi. Đi đi. Kamu pakai pam lagi?
Yang saya nak ini berapa? Ayo, tadi di sana kita sampai kita. Yang kena YouTube channel dong. Mana mereka kena? Get from yes. Deh, paling sudah aku jawab. Tidak, bah. Bisa sama mwjang nah. Ini apa, Pak? Ya. Lebih besar guys. Sama nih, sih kan. Salah nih, belang gue. Aduh, nggak banyak nggak baik sama.